Buru dah dengar apa mana? Jai Buru hari ni, Jai Buru hari ni. जों इथिं थांनो ओंखारदोंमोन ओमफ्राय नुबाय बे आब'आ दे बैसागोनि दे लगाव मोसानायखौ नाचबा लागे गानखौ लागायदो दे बैसागुनि दे हेलमेटखौ आं लागोन दे हर बे आब'आ बर' नङा मेघालयनि ओमफ्राय आं बर' जोंबो बर' आं बै खाथियावनो थायो आब' ओइ खाथियावनो थायो माबायाव स्कुल खाथियाव बिकुथि भारा दङ औ बेनिनो ना आब'मोना बे बाथौ माबानि आं सानसेखालि थारमाने बे बिथिं फैनायाव बे बाथौ मन्दिरखौ नुनानै भिडिअ खालामनानै हगारदोंमोन बैसागु लगाव Up जायो दे मोजां नांबाय दे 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 आब'मोननि सिनायथिखौ होदो आं बर' रायजो राजाफोरनि माबाफोर बुंनो गोसोबा बिरकुसि बाथौ थानसालिनिफ्राय जों मोसादो ओमफ्राय बै गोदान बोसोरनि नखर मोसाखायो रोंजाखायो मोसादों गासैबो रायजो राजाया नुसिगोन दिनै आं दा हगारगोन दासो नांदों बैसागुआ दे मादै दे फैदो गरसुनिफ्राय फैदों सोजोबो फैदों बक्सथ' गिदिर लानांगौहाय आब'मोन दासो जोबनायावसो मोनफैबाय हनै अखमिया जाने बर' जाने खासि गार' इंलिस हिन्दी नेपालि सब जाने बैसागु नायनो फैदोंमोन दे हामबाय दे आब'मोन र' माबा मोनसे मागिनायनि आयो रायजोफोर आयो र' दे आब' आबि हा बे नङा माबा मोनसे दखिनाथ' होनांगौ कुछ देना होगा तो निकालो ना पर्स मेरे में मैंने लिखा है आया मेरे पास क्या है रो हम भी वो क्या नहीं हमको मत दिखाओ अरे कहाँ चले गए नहीं वो नहीं है रुको वो छुट्टा नहीं है तो फिर भी जो है दे देगा और नहीं तो ये बिखुल से मन भाई आप मन गाड़ी का मुझे दे थांबावनोसै दे होमबा दे माब्लाबा लोगो लाफैगोन आंबो आं खाथियावनो थायो दे मादै दे औ